तो बे भिडिअ जास्ट ओरैनो एन्टारटेन दे रावबो गाज्रि मोनलायना जायफोरा रस भिडिअ खालामजादों गाज्रि मोना आरो बे डिसक्रिपशननि लिंक होनाय दोङो नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेयाव फेमिलि ब्लग भिडिअ नुनो मोनगोन नोंथांमोना हिनजावजों आंजों खालामनाय आरोना बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंनि बुंनायखौ नोंगो दिदा सानखा खालामनो लादों नों गावखौनो गोख्रोंखा सोरबा आंनि गोमालांगोन सानसे समाव बांद्राय जाबाय नामा बे आखाइखौ बे पकेटाव सोना लानानै सोमावनायाहाय जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे क्या कर रहे है यार तू से नहीं बे लपेन पकेटावहाय मा सोना लादोंलै माबा ना हमनाय बायदिसो नुदोंलै आं मोनथिबायना बे दै गेजेराव मानि मा बागुरुम्बा डेन्स जाखो बेलाय ये क्या है माने बे हाइलाला हुइलाला डेन्स है बे दामब्रिखौ सिनायदोंना नोंथांमोना सिनायाखैबा आं बुंनो हागोन मोनथिबायना बता देता हूँ आपको आप भी सेटिस्फाई हो जाओगे माने बे हाइलाला हुइलाला मोसानाय दामब्रिया जाबाय सानदिरि मोखांसो मोनथिबायना बाय बाय टाटा गुड बाय दाबायदि गोलैदो बिनि बिधानानो गैला खोमा मोनथिबायना बिधान गैला बिनि गैलालै बे सयथिबो माबा माबि जिलांबाय खोमा बे डिसक्रिपशननि लिंक होनाय दोङो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय फेमिलि ब्लग भिडिअ नुनो मोनगोन नोंथांमोना गासैबो मोनथिबायना गासैबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना बे उर्मिला बर' चेनेलखौ बावनो नै साइकेल सायावहाय एडिट खालाम थांगासिनो आं नै एडिट खालामगासिनो साइकेल सायावनो माने सम मोनाखैमोन नालाय दानि अखाबो हादों बिनिखायनो नाय साइकेल सायावनो एडिट खालामना दा आपल'ड होनोसै आरो नोंथांमोना एसे अननानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो फेमिलि ब्लग भिडिअआथ' बे डिसक्रिपशननि लिंक होनाय दोङो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना जाबाय बिनिखायनो नै साइकेलाव थांनाय मानि एडिट खालामगासिनो